खृष्टान धोरोम नोंसोरो पलिटिक्सनि खोथा बुङै बुङै पलिटिक्स थांमोननो आं दिनैहाय मोनसे भिडिअ देखायनि गोसो होनानै खोनासं आरो नायलां भिडिअखौ नोंथांमोना ना बिखा खामग्लिगोन बिनि बुंनायखौ खोनायोबा बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंना लाग्रोबानो जाबाय। जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय दा एकदम हाग्रा रज'बाय बावलांसै बायलाला आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया गुबुनबो थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खान्दारा थायोलै मालाबा मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्थिबारावसो लगायो सुनिबार बिस्थिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावब्ला खावब्लि नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन दुखु मोनबाय जोङो बिराद दुखु मोनबाय मिथिगौ ना नों बिदि बुंनाङामोन जोंखौ जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाङामोन जों बिराद दुखु मोनदों जों मालाबाबो नोंसिनि खृष्टान धोरोमखौ जों मिनिफेराखै आरो मा हिन्दु मा खृष्टान गासैबो एखे मिथिगौ ना बेयाव जोंनि मानसिनि फुजिनायासो एसे बेलेग बेलेग नोंसोरो देवबाराव फुजियो आरो जोङो मंगलबार बिस्थिबार बेफोराव फुजियो आरो नोंथाङा होनबावदों गासै दिनावबो फुजि सुनिबार बिस्थिबाराव आलारि बाथि सावो थ' सुनिबार बिस्थिबाराव आलारि बाथि सावनायनि खोथा सुनिबाराव जोङो बाथौ सावा आरो आलारि बाथि सावा जोङो बिस्थिबार मंगलबारखौ जोङो जोंनि गोथार सान साननानै लायो बि सानाव जोङो फुजियो आरोना जोङो फुजिनो गोसोबा गासै दिनावबो फुजिनो हायो खिन्थु हानाय हायैनि खोथा थायो बेयावनो जोङो मंगलबार आरो बिस्थिबार दिनखौ जोङो जोंनि गोथार सान साननानै जों बे साननैखौ हगारा मिथिगौ ना आदै जों मालाबा नोंथांमोननि देवबाराव गिर्जा हाबो बेफोरबायदि बाथ्रा बुंफेरदों नामा इसोर नालाय इसोर गासैबो एखे मा खृष्टान मा हिन्दु इसोर नालाय इसोर जोङो गिर्जा नुबाबो जों माबा मोनसे जेनेबा बाथौ नुबाबो गसाइनि थानसालिखौनो नुबानो जोङो इसोरनि नाम लायो मिथिगौ ना नोंथाङा मानि थाखाय दिनैहाय जोंनि बाथौ हारिखौ इसेबां इनसाल खालाम केके मिनिखो आरो बै खाथियाव थाग्राफोराबो इसेबां गिदिर गोलाव मानसिफोरानो नोंनि भाषण होनायाव बिथांमोनाबो इन्जय लायै केके खाखा मिनिदों बेसेबां दुखु मोनदों जोङो मिथिगौ ना बेफोरबायदि खालामनाङामोन आरो नोंथाङा होनबावदों आलारि बाथिया खुग्लुबनानै थायो दै सान्थि सारग्राया खांग्रांनानै थायो आरो इन्जुरा बायख्लानानै थायो आरो आदै हानाय हायैनि खोथा थायो मिथिगौ ना जाय हानायफोरा मालाय प्लास्टार खालामना लायो आरो जाय हायैफोरा औवानि इन्जुर होनानै लायो मिथिगौ ना बे औवानि इन्जुरा मालाबा सान्दुं दुंगोन मालाबा अखा होगोन थ' बियो सानसेबाबो बायगोन बायखो मा जाखो जों गोदान बानायफिननानै लागोन नोंथाङा बेखौ मानि थाखाय बुंनो दरखार नोंखौ सोर मोन्थाय होदों बेफोरबायदि जोंनि बाथौ धोरोमखौ इसेबां इनसाल खालाम मिनिनो हो साला नोंसोरो पलिटिक्सनि खोथा बुङै बुङै पलिटिक्सनि खोथाया थोआसै नामा धोरोमखौबो गेजेराव लाबोबायदि पलिटिक्सजोंनो नोङो दिनै इसिबां जोंनि बाथौ धोरोमखौ इनसाल खालाम मिनिबाय नोंनि खाथि खालायाव थानाय गिदिर गोलाव हिन्जाव मानसिफोर दं बिथांमोनाबो नोंथांखौ होबथानो नागारै बिथांमोनाबो नोंनि लोगोसे केके खाखा मिनिदों मिथिगौ ना जों दिनैहाय दुखु मोनदों आरो जोंनि बिखाया खामदों नोंथाङा जोंनि बाथौ धोरोमखौ इसेबां इनसाल खालामनाङामोन बिनि थाखायनो नोंथाङा जों पाब्लिकनाव निमाहा बिनांगौ मिथिगौ ना पाब्लिका मा बुङो कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो बयबो मिन्थिनाय बायदि लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच होनबाय आं सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होलां लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना थ' दिनैनि थाखाय बाय लोगोफोर।